2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव मोनसे गोदान जुगनि आरम्भनि जादोंमोन। बे जुगानो जाहैबाय गादब जानाय, सोबख' जानाय, जेरैबो बिथिङाव थालांनाय थागिबि माहारिफोरा गोबां बोसोर आन्दलन खालामनानै, अस्त्रनि आन्दलन खालामनानै भारत सरकार, आसाम सरकार आरो बड' लिबारेशन टाइगार्सनि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मदद होनायाव 10 फेब्रुआरि 2003 मायथाइयाव जे सान्थि सुक्ति खालामबाय। सान्थि सुक्ति खालामनानै गोदान मोनसे सरकारि बेबस्था, माने सासननि बेबस्था 6 शिड्यूल अफ इन्डियान कन्स्टिट्यूशननि आन्डाराव मोनब्रै जिल्ला, आफां आसामनि मोनब्रै जिल्लाखौ लानानै जे गोदान मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप क्रिएट खालामदोंमोन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मुङाव। बियो मोनसे जोबोद जारिमिनारि मोनसे सुक्तिमोन आरो जारिमिनारि मोनसे जाथायमोन। दिनैनि बे गोथार सानाव आङो बड' लिबारेशन टाइगार्सनि दैदेनगिरिफोर, हाग्रामा महिलारी सार, खाम्फा बरगयारी सार, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बै समनि आरो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बयखौबो आङो दिनै गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। जोंहा बै समाव माने मेम्बार अफ पार्लियामेन्ट उरखाव ब्रह्म सार दङमोन, सानसुमा खुंगुर बसुमतारी दङमोन। बिथांमोननिसिमबो आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। बिथांमोननि दैदेननायावनो गासैबो दैदेनगिरि, बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रबिराम नार्जारी, जोंहा BLTनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारी, खाम्फा बरगयारी, लोगोसेयै जोंहा माने बै समनि जे मेम्बार अफ पार्लियामेन्ट सानसुमा खुंगुर बसुमतारी, UG ब्रह्म, बयबो जोंहा बर' साहित्य सभानि आफादगिरि नेहाथारि गासैबो ज' जानानै जे सुक्तिखौ खालामदोंमोन। बियो जोंनि बर' माहारिल' नङा, जोंबायदि थालांनाय इन्डिजिनियास जे ट्राइबेलफोर दङ, बिनि मोन्थायखौहाय रैखाथि होनो, हा हुनि रैखाथि होनो, जोंनि जौगानायखौ गोदान मोनसे जांख्लायाव लांनो, जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मिलायनाय आरो बिदा फंबायनि जे थासारि सोरजिनाय, बेफोर गासैबोआव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जे एग्रिमेन्ट बा एकर्ड, बियो जोबोद हेफाजाब होदोंमोन। बिनि थाखायनो दिनैनि बे गोथार सानाव आङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनो, आसामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनो गोसो गोरबोनि दिनैनि बे 24थि बड'लेण्ड एकर्ड डेआव आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों UPPLनि जानानै। जोंनि बर'फोरनि जे संग्रामनि जारिमिन, बे संग्रामनि जारिमिनाव बे मोनथाम एकर्डआ मोनफा मोनफा जांख्ला। जों 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरियावहाय बड'लेण्ड अट'नमास एकर्ड जे खालामदोंमोन जों, बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि जे एकर्ड, बियो मोनसे गिबि जांख्ला। जे एकर्डनि गेजेरजों बड'लेण्ड सोदोबखौहाय सरकारा स्वीकृति होजेनदोंमोन। बिनि उनाव 1993नि उनाव गोदान मोनसे आन्दलन जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि, बड' लिबारेशन टाइगार्सनि, लोगोसेयै जोंहा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनिबो मोनसे आन्दलन जादोंमोन। गासिबो आन्दलनफोरनि गेजेरजों 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव जे BTC सुक्ति जादोंमोन, बियो मोनसे आरो गोजौनि जांख्लामोन बर' हारिनि संग्रामनि जारिमिनाव। फैयै फैयै फैनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे BTR सुक्ति जादोंमोन, बे BTR सुक्तिया आरो गोजौसिन जांख्ला, BTCनिबो बेयो गोजौसिन जांख्ला। मानो होनोबा जोंनि बर'फोरनि जे माखासे डिमान्डफोर दङमोन। गिबि डिमान्डआनो जाहैबाय जोंहा आलादा रायजो बड'लेण्ड, नैथियावनो जाबाय जोंहा ब्रह्मपुत्रनि खोलाहा थानाय जे बर'फोर दङ, बिथांमोननि राजखान्थियारि मोनथाय, आरो थामथि दाबियानो जाहैबाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय ST डिमान्ड। दा जोङो BTR एकर्डआव नायोब्ला जोङो जोंनि BTRनि सिमनाखौ बांहोनायजों लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ सोसननायजों लोगोसे जोंनि BTRनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो दानो हादों। गतिके BTCनि सिङाव आरो BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय राजखान्थियारि मोनथायखौ जोङो रैखाथि होनो हादों BTR एकर्डनि गेजेरजों। गतिके मोनथामबो एकर्डआ जोंनि थाखाय जोबोद ओंथि गोनां, जोबोद जारिमिनारि आरो जोंनि थाखाय हेफाजाब आरो मुलाम्फा जानायनि एकर्ड होननानै आं सानो।